दिनै फरायसा सान दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान दुलाराय आसाम नाङैनो बे सानखौ फरायसा सान महरै फालिनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा गाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बानजायनायाव बरिगाव गोजौसिन फरायसालिनि लांगोनायाव बे फरायसा सानखौ फालिनाय जायो। सेथि हाबाफारि बायदियै फुंनि आरज खालामनाय जायो। बेनि उनाव फिरफिला बिरहोयो जिल्लानि आफादगिरि करनेलियास दैमारिया। बड'फानि मुसुखायाव बिबार बाउजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। थामथि हाबाफारि बायदियै बिफां फुलि गायनाय जायो। बे हाबाफारियाव दंफां फुलि गायजेनो बरिगाव गोजौसिन फरायसालिनि गोरायुं राजिब बसुमतारिया। बेनि उनाव फरायसा आरो ओनसोलनि सुबुंफोरनि नुजाथिनायाव बरिगाव गोजौसिन फरायसालिनि नब्लाङाव मोनसे सुंथाब सावराय मेल खुंनाय जायो। बे मेलखौ दैदेनो उदालगुरि जिल्लानि आफादगिरि करनेलियास दैमारिया। बे सावरायनायाव सावरायगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बिथांजों लोगोसे बे सावरायमेलाव बाहागो लायो अम्बागाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि भबेन सरगयारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि आरो बिरदाव बर'। बिथांमोना लोगोसे उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो गोबां मावथिफोर। फरायसा सान जों फालिबोबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायनि उननिफ्रायनो दिनैनि सानखौ फरायसा सान हिसाबै फालिदों आरो बिनिनो गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो बर' हारि एज ए हल जों दिनैनि सानखौ बे फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानायखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान बे 31 मार्चखौ दिनै 2023 मायथाइनिफ्राय आसामनिनो फरायसा सान हिसाबै दिनै फालिनो लाबाय। बे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट। गुबुन गुबुन समाव माखासे मानसिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोबां खोथाफोर बुंदोंमोन। बिथांनि जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै खामानि मावनाय समाव बर' हारिखौ जौगाखांहोनो, नासयजानाय, गादबनानै दोनजानायनिफ्राय उदां खालामनायनि जि मोनसे थांखिजों आरो बर' हारिनो मोनसे आलादा न'खर मोनसे सोरजिनायनि थांखिजों जि मोनसे आन्दलन बिथाङा जुरिबाय, बै समाव माखासे मानि थासारिफोर जानायखौ लानानै गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन खोलोबनि सुबुंफ्रा बिथांखौ खोब बेबायदि मोजां नोजोरजों नायनायखौ नुबोआखैमोन। नाथाय बर' हारिनि थाखाय खोब गोग्गानाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर'नि बिफा हिसाबै जों मान होनानै जे मोनसे खामानि जों मावबोबाय थानाय आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि, बिथांनि बर' हारि आरो आसामाव थानाय बा भारताव थानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै जि मोनसे साननाय, बिथांनि जि फिल'सफि, बेफोर गासैखौ निस्सय जोंनि नांथाब नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरैबो बिथिङाव बिथांनि आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ बयनिबो सिगाङाव मोनसे मेसेज हिसाबै लाना थांनाय, बेफोरनि गेजेरजों निस्सय गुबुन गुबुन हारिफ्राबो गुबुन गुबुन खोलोबनि सुबुंफ्राबो दिनै बुजिदों आरो बेखौ खोब गोथौयै सानलायलायनानै बुजि मोननानै दिनै बिथांखौ बर'फोरनि बिफा होननानै बयबो मान होदों। बर'फोराल' नङा आरो बेखौनो मान होनानै आं एसे बुंबावगोन जे 2023 मायथाइनिफ्राय बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै आसाम